नै फुख्रियाव ना बोखांदों लोगोफोर ना जानानै थांनोसै गामियाव फैदों नायदो नै नायालाय दङ गोथौ ना गोथौखायनो बारा माबा नागिरथाराखै नै दासो मानै माथाम र' बेसर बारियाव एसे रिल लाहैनांगौलै आंहा नै ना जाना थांसै मोनबाय जाबाय खेबसेनो जाबालाय बहा जानो ना लासै लासै जानांगौ मानै मानै हांसो राजाजों गिजागोनसो नोङो दंबावो बर' सिख्ला नालाय गाबोन सबनियानो दैगोन इयो सानसेयावनो दैनै गाहाम दैयो नै आंनि बेसर बिबारा बारफुथारबाय जा मोजां गामियाव फैदों बेसर फोदों एसे मोजां जासाबदों बेखौनो नायलाबायफैदों आं दुब्लियाव बेरायफैदों दहायनो बानायनायानो बेसरा एसे मोजाङानो जादों आंना बोराया खस्थ' खालामो बेसर फोदों मालाय बोरायनि बेसर फोनायखौनो नायलाबायफैबाय आङो गामियाव फैदों ना जानानै थांसै दसे बेरायफैबाय बार फुनाय समाव जा मोजां नुयोना लोगोफोर बेसर बिबारखौ जा समायना नुखायो फोथारखौनो माने गोमो नुहरजोबखायो बेसर बिबार बारफुनाय समाव जानोसै थांसै ना हमबाय फुख्रियाव हांसो दङ दाउ दङ गामियाव बिदि दाउ अमा लाबासो समायो नायलांदो लोगोफोर एसे लाइक कमेन्ट होलायदो